खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीब बसुमतारी आरो दिनैनि समाव मिरु बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथांनि जा बिबुंथि बे बिबुंथिया आथिखालनि जा गोबां जौगाखानाय मोनद' हारिनो जा एसटि होनो लानाय थांखि बे थांखिनि बेरेखायै सोमावसारनाय साफ्रोमबो दैदेनगिरिफोरनि गोसोआव बोलो होदों। बिथांनि बिबुंथिया साफ्रोमबो बर' हारिनि रायजो राजाफोरनि गोसोआव नांदों। बिथाङा मा फोरमायदों? नीलकान्त गयारी बिथाङा मा फोरमायदों? जोंनि गथ' गथायफोरखौ जोङो डक्टर इन्जिनियार IPS IAS बानायगोन। जोंनि गथ'फोरखौ जों थैनो होआ। नांगौ जायोब्ला जों सिगांग्रो बिखायाव एबा जोंनि बिखायाव गुलि गावग्रोथों। आरो बे बिथांनि बे बुंनाय बाथ्राया साफ्रोमबो आखाइनि मबाइलाव गोसारदों। दिनैनि समाव मोनद' हारिनो जा एसटि होनो लानो थांखि लादों बे थांखिनि सायाव गोबां बेरेखा खालामनानै थाखानाय मोन 14 ट्राइबेल माहारिफ्रा बे समाव गोख्रों सोमावसारदों। आरो बेखौ नोजोर होनानै नीलकान्त गयारी बिथाङा बिखा गावनाय बाथ्रा बुंदों। जेराव बे समाव गोबां मानि बिथाङा बाथ्रा बुंदों नांगौ जायोबा बेनिख्रुइ आरोबाव देरसिन सोमावसारबावगोन होननानै बे समाव गोख्रों हुमखि होदों नीलकान्त गयारी बिथाङा। मानो होनना बुङोब्ला दिनैनि समाव जा लाइमोनफ्रा जावरिखांदों, जा लाइमोनफोरनो गोहोनि गोनांथि, जा लाइमोनफोरनो गोबां मेलेमजिबिफोरनि बिबुंथिनि गोनांथि आरो बेबायदि समावनो नीलकान्त गयारी बिथाङा आथिखालनि जाखांफुहांनाय जा लाइमोनफोरनि गोख्रों सोमावसारनाय बे सोमावसारनायाव फिन आरोबाव बिथाङा गोहो बोलो लाबोनानै बाथ्रानि गेजेरजों गोहो बोलो लाबोना होदों। बिथाङा फोरमायदों जोंनि बर' हारिनियाव हाथियार गैला साननानै जोंखौ गोसो बायदि बाहायनो हागोन सानदों नामा? जा बुङो बेखौनो मानिगोन, बुंब्लानो गिनानै थागोन बेबायदि सानदों नामा? जोंबो गोख्रों सोमावसारगोन होननानै बे समाव बाथ्रा बुंदों मिरु बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथाङा। आरो नीलकान्त गयारी बिथांनि जा बुंनाय बाथ्रा बे बुंनाय बाथ्राया साफ्रोमबो आखाइनि जानबुङाव बे समाव गोसारदों। दानिया फैदो फिन आरोबाव नोंथांमोननि गेजेराव आरोबाव खनसे लाबोबावनि नीलकान्त गयारी बिथांनि जा बिबुंथि, जाय बिबुंथिया नोंथांमोननि गोसोआव रोदा रोदा हाबदों बे बिबुंथिखौ नोंथांमोननि गेजेराव फिन आरोबाव लाना फैफिननि। सानगोन नामा जे बर'फ्रा हाथियार गैला, बिसोरो जि बुङो बेखौनो मानिसिगोन, बेखौनो गिसिगोन, जोंखौ सिगिनो हागोन? बर' हारियाथ' बिदि गिग्रा हारि नङा, जों फासया। नोंथांमोनाबो बयबो साखाफारा जानानै थाखागोन। जोंनि फिसा फिसौखौ जोङो थैनो होआ, नांगौबा जोंनो थैगोन। फिसा फिसौआ जोंहा सम्पद जानांगौ, IAS जानांगौ, IPS जानांगौ, डक्टर जानांगौ, इन्जिनियार जानांगौ, साइन्टिस्ट जानांगौ, इक'नमिस्ट जानांगौ, प्रफेसर जानांगौ। आरो बेनि थाखाय जों खामानि मावगोन। जों बिथांमोनखौ बुंगोन जों फरायसाफ्रा जोंनि सम्पद, गोनां जायोब्ला जोङो सिगांगोन, जोंखौ बिखायाव जोङो गावथों सरकारा, अब्लाबो जों कमप्रमाइज खालामा, कम्प्रमाइसनि बाथ्रा गैया। बारा गोलाव बाथ्रा बुङा रायजो नोंथांमोना